खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन मोनाबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोनसे रहस्य गोनां बिबारनि सोमोन्दै मोनथिनो हागोन, जायखौ अपराजिता यानि नील शंखपुष्प मुंजों मोनथिनो मोननाय जायो, जायखौ जों खायसे थावनिफोराव गोबां बिबांनि मोननो हायो। वास्तु शास्त्रनि बायदिब्ला बे बिबारनि हेफाजाबजों 24 घन्टानि गेजेरावनो जोंनि बरादखौ सोलायहोनो हायो होनना बुंनाय जायो। बे बिबारा धोनखौ बोनो हाग्रा मोनसे लाइफां आरो बरादखौ जोंखांहोनो हाग्रा दिव्य बरदान मोननो हानाय होनना वास्तु शास्त्रआव बुंनाय दं। गेदेर गेदेर धोरोमगुरुफोरा बुंनाय जायोदि मिथिंगानि सोरजिनाय गासै मुवा बेसादा मोनसे नङा मोनसे रहस्य हाबनानै थानाय जायो होनना। बेबादिनो बे अपराजितायाबो मोनसे फुलल' नङा, बेयो बिमा लक्ष्मीनि अननाय मोननो हानायनि मोनसे लामा। वास्तु शास्त्रनि बायदिब्ला बे बिबारखौ थि रोखोमै बाहायोब्ला जोंनि दाहार लानायनि जेंनाया जोबस्रांनो हागौ आरो शत्रुफोरा खारस्रांगोन आरो धोननि सुख सान्तिखौ थि रोखोमै लाखिनो हानाय जागोन होनना बुंनाय जायो। नोंथांमोना बे बिबारनि रहस्य गोनां बाथ्राखौ मिन्थिनो थाखाय बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो कमेन्ट बक्सआव जै बिमा लक्ष्मी लिरनो दाबाव, मानोना नोंथांमोना मोनथिनो हानाय जागोनदि अपराजितानि गुबै बाथ्राखौ, जाय नोंथांमोननि भाग्यनि लामाखौ सोलायहोनो हागौ। जों गोबां सुबुंफोरा बेफोरखौ मोनसे नंखाय बिबार होननानै साननानै लानाय जायो, नाथाय वास्तु शास्त्रआव बेखौ मोनसे दिव्य शक्ति थानाय बिबार होनना मोनथिनाय जायो। अपराजिता बिबारखौ संस्कृतआव विजया मुंजों मोनथिनो हानाय जायो। बेनि ओंथियानो जादों देरहासार जानो हानाय। बे बिबारा जाथोसे समायना आरो फुजानि थाखायल' नङा, मानो होनोब्ला बे बिबारा जोंनि गोब्राबथिखौ गैया खालामनायाव मदद खालामनाय जायो होनना बुंनाय जायो। बेनिखायनो जों जेब्ला गोसोआव फोथायनाय लानानै बे बिबारखौ खानाय जायो, अब्ला जों जोंनि साननाय हनायखौ जाफुंसार होनो हानाय जायो होनना बुंनाय जायो। सरासनस्रायै अपराजिता बिबारा धोनखौ बोनो हाग्रा शक्ति दं होनना मोनथिनाय जायो। खायसेफोरा गोसोआव सानखांनो हागौ, बे बिबारालाय बोरै फैसाबो बोनो हानो होनना, नाथाय बेयो मोनसे जों मोनदां हायै शक्तिनि गुन, जायखौ गोथार गोसोयै खाखांना न'आव लाबोयो, अब्ला बे बिबारनि दिव्य गुना बे नखराव बेंखननानै थानाय जायोनो, जाय बिमा लक्ष्मीजों गोथौ सोमोन्दो गोनां होनना बुंनाय जायो। जेब्ला जों बे बिबारखौ नुयो अब्ला बेखौ थाबै खानानै लानांगौ आरो बेखौ सान ओंखारिनि सिगां फुंबिलि समाव गोसो गोथारै खायोब्ला मोजां होनना बुंनाय जायो, मानोना बे समाव दिव्य शक्तिजों बुंफबनानै थानाय जायोनो। बेनिखायनो जाय भक्तफोरा फुंबिलि समाव गोसो गोथारै बे बिबारखौ खानानै लायो, अब्ला बेनिफ्राय जोबोर मुलाम्फा मोननो हानाय जायोनो। बेनि गुबै रहस्यआ बेबो मोनसे जे बेखौ खालि नायनायजोंबो गोसोखौ सान्थि मोनखांनाय जायो। जेब्ला जों बेखौ न'आवनि फुजानि थावनियाव लाखियो, अब्ला बे थावनिनि उर्जाया सोलायनाय जायोनो। बेनिखायनो वास्तु शास्त्रआव बे बिबारखौ लक्ष्मीजों सोमोन्दो गोनां होनना बुंनाय जादों। खायसे सुबुंफोरा बेखौबो बुंनाय जायो जे बे बिबारखौ थि समाव खानानै न'आव दोननायनि उनाव न'नि बारहावाया सोलायनाय, थाबथानानै थानाय फैसाफोरखौ मोनफिननो हानाय, बैफोरखौ फोरमायथिनाय जादों। बेनि गेजेराव बे बिबारनि लाबखौ जों गोसो फोथायनाय आरो गोथारै खायोब्लासो मोननो हानाय जायोनो आरोना लोगोफोर। बिना भक्ति गोसोयै बेयो खालि साधारन बिबारल' जानानै थायोनो। बे बिबारखौ 24 घन्टानि उनाव बबे थावनियाव लाखियोब्ला बरादखौ सोलायहोनो हानाय जायो होनबा, वास्तु शास्त्रनि बादियै बे बिबारखौ न'नि साहा दिग एबा सानजा दिगथिंजाय गायोब्ला जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। मानो होनोब्ला बैफोर दिगथिं अपराजिता बिबारखौ गायोब्ला बेनि गुना गोबां बांनाय जायोनो आरो नखराव सुख सान्तिखौ लाबोना होनाय जायोनो। बे अपराजिता बिबारखौ इसोर शिब आरो विष्णुआ जोबोर मोजां मोननाय जायोनो। जेब्ला फुजा पाठआव बेखौ बाहायो, अब्ला देवी देवताफ्रा गोजोननाय जायो आरो बोर होनाय जायोनो आरो जोंनि न'आव नांनानै थानाय जेंना जेंसिया खारस्रांनानै नखरखौ सुखुआव लाबोनाय जायो होनना बुंनाय जायो।
जाय नखराव बे अपराजितानि गुफुर आरो निला गाबनि मोननै जाथोनि बिबारखौ न'नि मोखाङाव गायो अब्ला बे नखराव शत्रुफोरनि गाज्रि बारहावाया नांनो हानाय जाया, यानि बैफोर जोबस्रांनाय जायोनो। जेब्ला जों न'आवनि दरजा मोखाङाव बेखौ गायना दोनो अब्ला श्री महालक्ष्मीया थि रोखोमै जिरायना थानाय जायो होनना बुंनाय जायो। बेखौथ' आं सिगाङावबो बुंखादों, जायनि थाखाय बे बिबारखौ विष्णुकांत मुंजोंबो मिथिनो हानाय जायो। जेब्ला मोनफ्रोम सनिबार बारायाव बे बिबारखौ दै होयो अब्ला बेजों शनिदेवनि गोथार अनसायनायखौबो मोननो हानाय जायोनो आरोना लोगोफोर। जाय मेष राशि एबा कर्कट राशिफोरा सनिबार बारायाव बे बिबारनि थानाय एबा फिथाइखौ जेबायाव सोना लायो अब्ला बिथांमोना असुख एबा गिख्रंथावना जाथायनिफ्राय बारग'नो हानाय जायोनो। बस्तु शास्त्रआव बेखौबो बुंनाय जायोदि जाय सुबुङा गावनि दुगैनाय दैयाव बेनि थानाय एबा बिलाइखौ सानफ्रोमबो होनानै 40 दिनसो दुगैयो अब्ला बेनि गासै ग्रह-ग्रहसाफोरा खारस्रांनाय जायो होनना बुंनाय जायो। बस्तु शास्त्रनि बायदियै जेब्ला बे बिबारखौ एबा फिथाइखौ रबिबार बारायखालि सिपियाव एबा जायखिजाया थावनियाव मोदोमाव लायोब्ला 24 घन्टा लानायनि उनाव गोसोबायदि धोन मोननो हायो होनना बुंनाय जायो। बे बिथिङाव बे सुबुंनि जौगासारनायाव जेबो हेंथा सोरजिनाय जायानो। जेब्ला जेबायाव लानाय फिथाइया गुब्रुयो अब्ला बेयाव बेगरखौल' लाखिना बाख्लाखौ गारहरोब्ला मोजां जायो होनना बुंनाय जायो। जेब्ला गोबां सानाय सुनाय बेरामजों साग्लोबजानानै दं अब्ला बे बिफांनि ससे जायखिजाया थानाय एबा बिबार बिलाइखौ पेस्ट खालामना बा गुन्दै खालामना सानाय सुनाय थावनियाव फुननानै लायो अब्ला बेजों सानाय सुनाय जोबस्राङो होननाबो बुंनाय जायो। बस्तु शास्त्रनि बायदिब्ला जेब्ला खर' सानाय थानाय समाव बेनि बिफां बिलाइ एबा बिबारखौ पेस्ट खालामना गन्थंनि खाथियाव फुननानै लायो अब्ला बेजों खर' साबाय थानायखौ खमायहोनो हानाय जायो होनना बुंनाय जायो। सरासनस्रायै बे बिफांनि खायसे बेनिफिट्सफोरखौ गोबां सुबुंफोरा मोनथिनो हानाय जायो आरो गोबांफोरा मोनथिनो हानाय जायाबो जानो हागौ। नोंथांमोना गोजौनि बैफोर बाथ्राफोरखौ आं बुंनाय होनना साननो नाङा। बेफोरखौ गासैबो बस्तु शास्त्रनिफ्रायसो नायबिजिरनानै लानाय जादों। बेखायनो आं सानो नोंथांमोना बेखौ लानानै रावबो नेगेटिभ कमेन्ट खालामनाय नङा होनना। लोगोफोर, नोंथांमोना बे अपराजिता यानि नील शंखपुष्पनि सोमोन्दै गोबां रहस्यखौ मिथिनो हाबाय जानांगौ। नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो नलेज मोननो हाबायब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामलायबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय।